खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थानो सानदों जे नोंथांमोना बयबो कमेन्टआव सोंहरगासिनो जे लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन क्लियार बाबै नोंथांमोना बयबो कमेन्टआव सोंहरदों जे दाउ फिसाखौ नोंथांनिफ्राय मोनगोन नामा बा आदानिफ्राय मोनगोन नामा बेबायदि बयबो कमेन्टआव सोंहरदों बेखौनो आं नोंथांमोननो क्लियारिफिकेसन खालामनानै होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय स' लोगोफोर आङो बेखौनो दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे आङो अक्ट'बर मासनि फार्स्ट उइकनिफ्राय जे आङो दाउ फिसा दिरुननायनि न'आवनो इनकुबेटर मेसिनाव दिरुननायनि थाखाय आङो जे सानदों नाथाय दासिमावबो आं क्लियार जायाखै अब्लाबो आङो न'आव खालामनो थाखाय न'आव फिसिनो थाखाय एबा माखासे एसे बिदिनो 100टा बा 150टा बा 200टा बेबायदिनो सेल खालामनो थाखाय आङो गोसोआव सानगासिनो दङ थिग बेबायदिनो दायो आं बेखौनो नोंथांमोननो सानदों स' लोगोफोर मोनगोन नाथाय अक्ट'बर मासनि फार्स्ट उइकनिफ्रायसो आङो नोंथांमोननो हरनो हागोन दायो फार्स्ट जे दाउदैया दैबाय आंनिया बे दाउफोरा फार्स्ट दैनाय आरो दायो दैगाबाय गोबाङानो दैगाजोब्बायानो दा बुहुद खम दैबाय आरोना बिदिनो माबा सयथासोल' दैबाय गोबाङानो दैगाजोब्बाय बिदैया दा नेक्स्ट टाइमाव जे दैगोन बे बिदैखौसो आङो दायो जे इनकुबेटर मेसिनाव सोनानै जे दाउ फिसाखौ दिरुनगोन लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो हायाखै आङो बुंदों सेप्टेम्बर लास्ट नङाब्ला अक्ट'बर फार्स्ट उइकनिफ्रायसो नोंथांमोना मोननो हागोन जायफ्रा जे नांगौ बिथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन बे भिडिअनि गेजेरजोंनो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय स' लोगोफोर नोंथांमोननो जायफोरनो दाउ फिसा गोनांथि नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरहरनानै नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन आङो अक्ट'बरनि फार्स्ट उइक एबा सेप्टेम्बरनि लास्ट उइकआव आं नोंथांमोननो दाउ फिसाखौ हरनो हागोन नाथाय बारा नङा लोगोफोर बिदिनो 200नि आपखौ आङो नोंथांमोननो हरनो हानाय नङा बेनिखायनो आङो बिदिनो 100टा बा 150टा बेबायदि दाउ फिसाखौ आं नोंथांमोननो सेल खालामनो हागोन नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना सोंहरगासिनो दाउ फिसाखौ बबेयाव मोनो आरो बबेनिफ्राय लाबोयो नाथाय दायो आंनि फार्मनिफ्रायनो मोननो हागोन लोगोफोर आङो दासिमावबो इनकुबेटर मेसिनाव सोआखै दायो गासैबो फार्स्ट दैनाय दाउफ्रा दैगाबाय नालाय बेनिखायनो आङो दायो बेखौ सोआखै आरो गरमनि जुनैबो दाउदैया थाबनो गाज्रि जायोखाय आङो दायो बेखौ दाउ फिसाखौ इनकुबेटर मेसिनाव सोनानै दिरुनाखै लोगोफोर दायो आङो नेक्स्ट टाइम एबारनि नेक्स्टआवहाय दैनाय जे बिदै बे बिदैखौसो आङो इनकुबेटर मेसिनाव सोनानै आङो दाउ फिसाखौ दिरुनगोन लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा नांगौ कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन आरो जायफोरनो कन्टेक्ट नाम्बार नांगौ आङो कन्टेक्टखौ नोंथांमोननो हरनो हागोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थागोन लोगोसे आङो जेब्ला इनकुबेटराव दाउदैखौ सोगोन आरो सोनाय समावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे जायफोरा नोंथांमोना दाउ फिसाखौ नांगौ नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोन्थों